आरो बेयाव सानैसो दङ लिग लाग्रा मेन बिबानाव थाग्रा जों खोनानो मोन्दों आरो जायफोरा मेन बिबानाव नाम होजादों बिसोरथ' बिपिएफनि मानसि एपिबि हान्जाखौ बे एपिबि हान्जाया जोंनि बे हारिखौ धंस' खालामनो थाखाय जे बिथांमोना जोनोम जादों। रायजोफोर आं नै दा बबे लामायाव दंफैयो नोंथांमोनहा निस्सय नुखाबाय। आं एसे बांद्राय गरमखाय एसे नै लामा बेयाव एसे बेरायग्लांलाबायदों आरोखि बांद्राय गरमखाय ओरैनो बार एसे लानो आरोखि। जिखुनु हक जाया माने सासे मानसिया इउपिपिएलनि सापर्टार आरोखि बियो। दा इउपिपिएलावबो बिबान दं नामा बेखौ आं बुंनो थांला। जिखुनु हक जाया माने दा इपिबि जे मोनसे माबा दानाय ब्लक कमिटिफोर बेफोरबायदि दानाय दा इपिबिनि सायाव गोबां बिभिन्न लाजाथावै बाथ्राफोरजों बुंदों आरोखि बियो। बेनि इपिबिनि सायाव बिहा मा एसेबां मानि जाथिनि सायाव कन्ट्रिबिउसन दङ आं बेखौ बुंनो सानो आरोखि। दा बेनि बुंनाय बाथ्राफोरा मा रोखोमै खारदों रायजोफोर नोंथांमोनहा खोनासंनानै लाग्रो। बेनि उनाव नोंथांमोनहा नोंथांमोननि अनुमति बायदि कमेन्टखौ खालामबानो जाबाय। आरो बे मानसिया मा रोखोमनि मानसि नोंथांमोनहा नायनानै लागो भिडिअ। बेवहाय जायफोरा नाम सोसनजादों बिसोरथ' जोंनि इउपिपिएल सापर्टखा आरो बिसोरो पार्टिया मा बुस्थु राजनितिकआ मा बुस्थु बिसोरो सिनाया। ओरै गामियाव थानानै आबाद मावनानै जाग्रा मानसि साधारन मानसि आरो बेयाव सानैसो दङ लिग लाग्रा मेन बिबानाव थाग्रा जों खोनानो मोन्दों आरो जायफोरा मेन बिबानाव नाम होजादों बिसोरथ' बिपिएफनि मानसिसो। मैया दाख्लैनिफ्रायनो थांनाय समनिफ्रायनो बिसोरो बिपिएफनि खामानि मावगासिनो आरो बिपिएफ पार्टि हिसाबै बिसोरखौ जायगायाव गासिबो सिनायो बिपिएफनि होननानै। बिथांमोनखौ डाबल गेम ना मा बेसेबां बिनि खोथासै ना बिथांमोना पार्सनेलि लाबनि थाखायसो खालामदों ना रायजोनि थाखाय खालामदों बिथांमोनखौ सिनायजोबो बयबो। दा बिथांमोना बिपिएफआव नाम दं होननानै जों मिथिगौ आरो दंखायोबो बिपिएफनि खामानि मावबाय थाखायो। दा बिदि हिसाबै जों बेखौसो खावलायनो नागिरदों बे एपिपि पार्टिया जोंनि बै सिबिरबारियाव फैनानै एथ' गिदिर दिहिरा समस्थिनि गेजेराव माने मोनसेबो जायगा मोनासै ब्लक दानो। खिन्थु बै एकदम साथार ओनसोलाव जिथु माने भुटान बर्डार बेवहाय गामि ओनसोलनि किसुमान साधारन मानसिफोरखौ लानानै ब्लक दागोन बेयो बेसेबां जाफुंसारगोन बेखौ जों बेयावनो हमना मोनो आरो। जिथु माने मेन बिबानाव थाग्राफोराबो माने गुबुन साइडनि मानसि जोबखासो बिपिएफ साइडनि। दा बेखौ जों हमना मोनो। जों बेखौ आरो दिनैनि बे नोंथांमोननि निउसनि गेजेरजों बुंनो नागिरदों बे एपिबि हान्जाखौ। बे एपिबि हान्जाया जोंनि बे हारिखौ धंस' खालामनो थाखाय जे बिथांमोना जोनोम जादों। हारिखौ जौगाहोनो थाखाय बिथांमोना जोनोम जायाखै। जायनि थाखाय हारिखौ मोनथाम मोनब्रै हान्जायाव गावस्रा होनानै थेर बेथेर खालामनानै हारिखौ गादबना थाजाथों होननानै मोनसे उद्दिस्यसो होननानै जों सानो। जायनि थाखाय जों बै समाव गावनि गोलोमदै हुगारनानै गावनि गोबां खस्थ' खालामनानै जि बिलोआव जोङो जाबोरखौ बोदोंमोन बै बिलोनि माखासे नाखौ बिथांमोना गुबुनखौसो जाहोनो थांगासिनो जों बेबायदि नुयो आरो। बेयाव जोंहा सिबिरबारि जेनेरेल मार्केटआव ओरैबायदि मोनसे पार्टि फैदों आरो। पार्टि फैनानै थारमाने जोंनियाव पार्टि मा होनोलाय इपिएलनि थारमाने कमिटि दानानै गालांदों आरो गोदान पार्टि। खिन्थु बेयाव फैनानै रायलायबाय आलासना जाबाय ओमफ्राय बुंबाय जोंनि सिबिरबारिनिखौ सानैसो मानसिखौ बुंदो आरो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय आफादगिरि नेहाथारिखौ माबा होनांगोन नाम थिसननांगोन होनना बुंदो आरो। ओमफ्राय आं बुंदो आरो इउपिपिएलाव दंखायो नालाय ओमफ्राय जों जानो हाया बेयाव जोङो बिबान लानो हाया मोननै पार्टियाव जों थानो हाया नालाय। ओमफ्राय हायोब्ला जों गामिनिखौ साफा सानैखौ हो खिन्थु थानो हानाय नङा आं होनना बुंदो आरो। ओमफ्राय आंनि लोगो दं जा सोमखोर बिथांखौबो होदों बिसोरो बेबो जोंहा इउपिपिएलाव दंखायो बेखौबो होनो नाङा होनना बुंदों। मिथियामोन आरो जायखिया मिथिं होननानै लिंबाय नालाय जों आफादगिरि नेहाथारि नालाय गामिनिफ्राय हांख्रायनायखाय जों फैबाय आरो। बेयाव थगायनानै जोंखौ माबा खालामदो आरो बेयाव फालि गानहोदों। खिन्थु किसुमानखौसो गानहोदो आरो आं गानाखै आरो। जोंनि बा जों गामिनिबो सानैसो दं ओमफ्राय दैमुगुरिनिबो सानै साथामसो दं। ओरैनो 8 जन 10 जनसो जि फालि थारमाने गानहोदों आरो थगायनानै गानहोदों बेखिनियानो। दा ओमफ्राय जों बुंदों जोंहा भट होनाय समाव जों इउपिपिएलावनो जों भट थागोन जों बेलेग पार्टियाव होनो हायानो। जों सिबिरबारियाव जा बहुद डेभेलप जागासिनो दं जोंहा सरकारनिफ्राय आसनि फैगासिनो दं। जों दा गयनि गायनाय न'नि गायनाय बायदिसिना जोंहा डेभेलप जागासिनो दं जोंनि सिबिरबारियाव। जों बेफोरबायदि मोन्थाय मोननानै जों माने बेलेग पार्टियाव थांनो आरो हानि फाट्टा मोनबाय जोंहा होननानै जाबोगासिनो दं होननानै लासै लासै आरो नै लामाबो जानो हमदों अरनदै मोनदों मदिनि आरो 2000 मोनदों। जायाना जोंहा जोंनि सिबिराव बहुद खामानि जादों खिन्थु बेलेग जायगायाव जागोन ना जायाखै जों बेखौ मिथिया आरो। आं बिदि बुंदों आरो जोंनि एरियानिखौ आरो किसुमानखौबो बुंबाय दं आं गामि जोंनियाव बहुद मोन्थाय मोनबायलै सिगांनिफ्राय बहुद सुबिदा मोनगासिनो दं आरो मोनबाय थागोन होनना बुंदों। मोनदोंबो जोंनि सिबिराव दा
दा न'खर न'खर सोरबा मोसौ गलिनि मोनबाय न'खरसेयावनो सेक्सननि आरो सोरबा गय गायनायनि अनेकथा बोरमानि बिदि मोनगासिनो दं ओमफ्राय जोङो इउपिएलनिफ्राय जों बेलेग पार्टियाव थांनो हाथ'वा होननानै जगायनासो बै माखासेबो गानहोनाय जादों दा पार्टिया बेखिनिसो बिनि जे बे बिथांनि जे बुंनाय बायदिब्ला नोंथांमोनहा बेनि पइन्टस बुंनायफोरखौ नोंथांमोनहा हमनो हादोंना जुदि एफाबां मानि बेबायदि इपिबिनि सायाव एबा बर'नि हारिनि सायाव जुदि कन्ट्रिबिउसन दंबा बेहा मानो जातिखौ एबा जातिखौथ' नङा पार्टिखौ लानानैल' एफाबां क्रेडिट लादों हा जुदि जातिखौ दानायाव एफाबां मानि जुदि बेबायदि सानदोंमोनब्ला बियो इपिबिखौ बेबायदि नापस खालामनाय मानि बियो एनडिबिफोरखौनो गाज्रि रावजों बुंनाय आरोखि एनडिबिफ्रा थारमानि मानसि बुथारदों मा बुथारदों बेबायदि बुंनायनि थांदों बिनि पइन्टसा इपिबिखौ बेबायदि बुंनाय मानि जाति दानाय गैया बेबायदि जाति हारि बोखावनाय बेबायदि जुदि बुंदोंब्ला बिथाङा सासे पलिटिक्सआव बेबायदि क्रेडिट लानानै पलिटिकेलनि थाइसे थाइनै बेबायदि फैसा खामायनानै बिथाङानो बेबायदि मानसियानो हारि एबा जातिखौ बोखावग्रा अब्ला रायजोफोर नोंथांमोना बेबायदि मानसिखौ मा बुंगोन अब्ला बैफोरबायदि पार्टिनि गोरा खालामग्रा पार्टियावल' मोनसे पार्टिनि थाखायल' गावनि लाबा लाबनि नायग्रा बैबायदि मानसिया हारि दानायनि एबा हारिनि थाखाय जेबो साननायनि मोनसे माइन्ड गैया बेनियाव मोनसे इपिबि जे राजखान्थि हान्जा दादों बे इपिबि राजखान्थि हान्जा दानायाव बिथाङा जेबो नलेज गैया बिथाङा जेबो कन्ट्रिबिउसन गैया हारि एबा जाति दानायाव जेब्ला एनडिबिया स्ट्रागल खालामदोंमोन दावहा नांदोंमोन बे समाव बिथाङा सासे बहाबा थाखोमानानै थानायसोमोन होननानै आं सानो आरोखि अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा जे इपिबि जे हान्जाखौ एबा बिपिएफनि माबा मोनसे हान्जा बेबायदि मोनसे पलिटिक्स एबा बिपिएफजों बुंलायबा बेबायदि माबानि गैया जाय इपिबिखौ बेबायदि खोथा बुंदों बियो मोनसे हारि एबा मोनसे स्ट्रागल जातिखौ स्ट्रागल खालामबोनाय बे इपिबि हान्जाया अब्ला बैबायदि मानसिखौ माबायदि सानगोन नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो बेबायदि मानसिया मा रोखोम लाबोगोन जाति एबा समाजाव आंनिबा इलेगेल लाबोगोनखौ आं सानो आरो बेबायदि मानसिखौ बयहाबो जेनेबा मोनसे राजखान्थि हान्जा दायोबा राजखान्थि जुदि हान्जा दायोब्ला हारि एबा समाज दानायाव बयहाबो मोन्थाय दङ ना नोंहा मोनसेल' नोंहा मोनजादोंबा गुबुना मोनजायाखै जाय जेराव चइस खालामनानै राजखान्थि दोलोआव थायो बैहा मोनथाय फ्रिदम दङ आरोखि बेखायनो रावहाबो बेबायदि अबेबा मोनसे राजखान्थि हान्जा दानाय एबा समाज फोसाबनो फैनायाव राहाबो होबथानाय गैया अब्ला बैबायदि मानसिखौ मा बुंगोन नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो हाबाय आरो जुदि आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आङो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय।